जेबो फेक्टर नङा जों बेखौ सिनायानो आरो बिथाङा अबे दलाव दङ बेखौ आं दाबो मिन्थिया। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै दतमा एलएसि स्टेरिं कमिटि दानाय जादों। दिनै पूर्णांग बावबाय दाबाय आरो बे दतमा एलएसि हिसाबै बे स्टेरिं कमिटिया जयन्त बसुमतारी देरहानायनि खामानि मावगोन। बे ओनसोलाव जेसेबां प्राइमारि आरो ब्लक बुथ लेभेल बेयाव जों थाङै प्रसार खालामनानै जाहाथे गोबां माने रायजो राजाया भटखौ होयो आरो जयन्त बसुमतारीखौ देरहानायाव जाहाथे सहाय खालामो। बिनि थाखायनो बे दतमा एलएसिनिफ्राय बेफोर खामानिखौ मावनाय जागोन। आरो आङो बे दतमा एलएसिनि गोदानै जे बिधान सभा एमएलएनि एलएसि हिसाबै जों बयबो गोदान बिदिनो गोदान हिसाबै माबा मोनसे सिनायनायनि बा परिचय जानायनि मोनसे खाबु मोनलायदों जों दिनै बेयाव स्टेरिं कमिटि दानानै आरो बे स्टेरिं कमिटिनि गेजेरजोंनो बे फैगौ 7 मे 4 जुन एप्रिलाव जितु रिजाल्ट मोनगोन जयन्त बसुमतारीनि जुनै खामानि मावनाय जेरै देरहासार खालामनो हायो बेनिनो जोङो दिनै जथुमदों। प्रिथिबिराज बिथाङाबो नैबे क'क्राझारनिफ्रायनो जे उदां बिजाथि महरै गसंदों माबायदि जागोन सार? बे गणतन्त्र देशआव बयबो गेलेनो हायो। प्रिथिबिराजल' नङा सोरबा सोरबा माबायाबो हायो नाथायबा बेफोर जेबो फेक्टर नङा जों बेखौ सिनायानो आरो बिथाङा अबे दलाव दङ बेखौ आं दाबो मिन्थिया। दा ओंखायनो बे जोंनि थाखाय फेक्टर नङा आरो दा जोङो नुनो मोननायाव जोंनि थाखाय फेक्टरखौनो जों नुवाखै। जिहेतु जों मोनथाम इन्जिन बाय ज' जादों मोनथाम दल ज' जादों इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि बे मोनथाम दलनि सक्ति जेराव भारतआव आरोबाव खनसेबाव नरेन्द्र मदि बिथांखौ जों प्रधान मन्त्रि बानायनायनि थाखाय बयबो रायजो राजाया खामानि मावदों। ओंखायनो बाव जिखुनु दल संगठननि बिजाथि फैदों बे फेक्टर जानाय नङा। बेसेबां पार्सेन्ट मोननानै देरहागोन बायदि सार? बे उननि समाव जों बुंगोन बेखौ दिनैसो स्टेरिं कमिटि दादों दिनैनो आरो बेखौ डिक्लेयार खालामनांगौनि सम्भब नङा। मुथते जों गोबां भटआव देरहागोन आरो गोबां जों एसे खामानि मावगोन आरो बिनि उननि पर्यायावहाय जोङो डिक्लेयार होगोन जे जों एथ' भटआव देरहागोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।